Hello guys, welcome to my YouTube channel. YouTube channel फैबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल नुनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम लोगोफोर ओमफ्राय आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय बे भिडिअआ मा होनना साननो हागौ नोंथांमोना बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर माखासे हिनजाव हाबा जाखानायफोरनि मोनसे भिडिअ गोबांथार भाइरेल जादों आरोना नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना नायना लानो हागोन ओमफ्राय आं फार्स्टआवनो बुंखानि जास्ट बे भिडिअखौ फेसबुकआव आपल'ड होदों ओमफ्राय मा जायगानि मा गामिनि मा डिस्ट्रिक्टनि बेखौ जेबो लिरना होआखै ओमफ्राय बैफोरनि कमेन्टआवबो आं नुनो मोनाखै बेनि थाखायनो आं बे जानाय जाथाय एबा मा जायगानि मा डिस्ट्रिक्टनि बेखौ आं नोंथांमोननो बुंनानै होनो हानाय नंला आं बेखौ सिगाङावनो बुंखाबाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर सोरबा भिडिअखौ जोबजासिम नायालासिनो डाइरेक्ट कमेन्टसो खालामग्रोयो बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय ओमफ्राय मा बुंनो सानदों बेखौ बुजिनो नाजा बिनि उनाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो गोसो खालामबानो जाबाय बिदिब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय जोंनि गेजेरावथ' दा मा सोलियो होमबा एसे एनै दावराव जाबाथाय भिडिअ बानायबाय ससियेल मिडिया प्लेटफर्माव आगारबाय ओमफ्राय बैफोर बुस्थुफ्रा जेलानाखि भिडिअ बानायनाय समाव बानायग्राखौ जेबो बुङा जेब्लानाखि ससियेल मिडियायाव हगारो बे समाव बे भिडिअआ भाइरेल जायोब्ला अब्ला दाया जाय मानसिया बैफोरखौ शेयार खालामदों सोरबा सासे मानसिया आं जेन'बा आं बे भिडिअखौ लाबोनानै आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय बेखौसो बांसिन दाय नुगोन आरोना जेलानाखि जाथाया जादों अब्ला बै भिडिअ बानायग्रा मानसिखौ जेबो बुङा जेब्ला जाखांनानै भिडिअआ भाइरेल जायो अब्लासो मा भिडिअ बानायग्रा मानसिखौ नागिरो आरोना ओमफ्राय जाथाय जानायनि सिगां भिडिअ बानायग्रा मानसिखौ एसेबाबो बादा होना दोनखानांगौ आरोना ओमफ्राय जोंनि गेजेराव एसे एनै फिसा फिसौ मा होनो जाथाय जाबाथाय भिडिअ बानायबाय हगारबाय ओमफ्राय नायगिरिफ्राबो बांसिनानो बैफोरबायदिखौसो बांसिन अनसायो नालाय बेनि थाखायनो जोंनि गेजेराव फिसा फिसौ जाथाय जानाय नुबाथाय भिडिअ बानायबाय गावबागावनि फेसबुक पेज इउटुब चेनेलफ्राव होबाय आरोना ओमफ्राय आं बारा जेबो बुंला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब थाबाय लोगो नेक्स्ट बाय